मानोबा बिसिनाव फैब्लाथाय बोरैबासो मोनो आंखौ। जेन सोरबा सिनायै मानसिनावसो फैदों। मानो होनबा बेहाय आइ माइयाबो बांद्राय खुला नङाना। नाथाय हजों आइमोननाव बयबो फ्रि गोसोयै रायलायथारो न', एकदम खुला खुलिनो। बेहायथ' बिदि जेबोआनो गैया। माने दरजा बन्द खालामदो, गावबागाव रुमाव थादो जेरैखि जाया मानो। मालाय खायसेनि न'फोराव बिदिनो जायो खोमा दे, आंथ' बेफोरखौ जेबोबो मिथियाना। जोंहा उन्दैनिफ्रायनो खुला खुलि रायलायो बयजोंबो। बिदि हारसिं गावबागाव थायाना, जमासो रायलायनो नांगौ। हजों आइया जुरिमोननावलाय माथो बयबो जमायैसो थायो। जेखि जाया थासारियानो जाया मानो, अब्लाबो बिदि गैयाना। नंमारगौ, बेवहाय एसे जुदामार। दा मेहेरानोथ' माब्ला मोजां फैफिननांगौ जाखो? माब्ला मोजां जाफिनगोन आरो गावनि हाथरखिखौ माब्ला सिनायहाफिनगोन बियो? गोसोफ्रानो थानो सुखुवाखै आंखौ। नों आंनि दायो सेराव थाब्लाबोथ' आं नोंनि थाखाय सासे सिनायहायैसो ना। आं बेबायदि जागोन होननानै माब्लाबाबो सानथाराखैमोन दे मेहेर। जानांगौ दङब्लाथ' आरो रावबो लाखिनोबो हायाना। नै हाथरखि। औ आयै। आरो मा खालामबावनो दायो? दाथ' नोंखौ आबा मेहेरा गोसोआवनो गैलाबा। नङा माने बावगारथ'दोंसो आरोना, बावगारथ'दोंसो। मा जाफेरै बेराम जायो, बेफोरखौथ' आंबो बांद्राय बुजिलायलाङा। औ आयै, आं इसोरनाव आरज खालामगोन आंनि मेहेरा थाबैनो मोजां फैथोंसै। नोंनि मेहेर? नोंनि मेहेरानोथ' आरो गोसोआव गैला नोंखौ। नाथाय नोङो सिन्था खालामनाङा दे, गासिबो मोजां जागोन दे। औ आयै। आरोथ' माबाफोर उसुबिदा मोनोबा आंखौ बुंबानो जाबाय आरोना। जागोन दे आयै। दे होमबा। आरो बे जाय बेफोरबायदि खालामदों, गवाथ' बियो। आबा मेहेरनि सुथुरफोरखौलाय बेसो मिन्थिबायगौमोन नामा माबाफोर? बे जाम्बिसियालाय मा मिन्थिनो दे? आंनो फाता लागायग्रोनांगोन र'। ओमफ्राय दा ओंखामफोरा संलाबायनानै जादो दे, बिहामजो। औ, दे जेबो नङा, आं गोसोखौनो जाथ'खायाखै आयै जानो। नांगौबा मेहेरनोल' आङो दायो बानायनानै हैग्रोनोसै। न' मेहेरनि थाखाय आङो स्पेसियेल बानायनो थिनखादों। दाथ' बियो जानला मोनला मोनजायाना, बेखायनो। दे अब्लालाय। मेदामा एकदम बोरैबाथारलाय बियो। औ, मिन्थिगौ, नाथाय दाथ' माथो खालामबावनो। दाथ' मेहेर बाबाया बिदि जाबाय र'। ओमफ्राय नोंखौलाय माथो जों थाग्रा रुमावसो दोनखो बेलाय? जेराव न'नि खामानि मावग्राफोरखौ दोनो, बेहायसो नोंखौबो दोनबाय। नोंथ' मेहेर बाबानि। जेबो नङा दे, थानायालाय मा जानो, जेरावखि दोना मानो एखेसोखा। आंथ' थानायखौ जेबोखौबो नांजाबावा ओमफ्रायो। नङा, मेहेर बाबाया मोजां मोनब्ला नोंखौ बेयाव मालाबाबो दोनखानाय नङामोन। होमबाथ' नोंखौबो न'नि खामानि मावग्रानि लिस्टावसो दोनखाबाय मेदामा। न'नि खामानि मावग्रा? औ, गावसिनालाय एथ' गिदिर न'आवनो एथ' मोजां रुम दङ। जेबो नङा दे, मेहेराल' थिग जाग्रोथोंसै। अब्लाबो नों जोबोद मोजां, मेहेर बाबानि फसायनायानो मोजांखा माथो। आरो आंबो आरज खालामगोन, मेहेर बाबाखौ थाबैनो मोजाङाव लाबोथों। औ, जोबोद गोजोननाय थाबाय। थाथों दे, दा नङाबा होख्रावलायगोन मेदामा। मेहेरनि खाथियाव थांब्लाबो दानो माबा माबिसो बुंलायगोन ना। आंनो बै पार्सनखौ नांगौ, जाय आंनि फिसालाखौ बेबायदि खालामदों। जेरैखि जायाब्लाबो गोख्रै नोंथांमोना बै क्रिमिनेलखौ हमथारनांगौ। जागोन दे, जों थाबैनो बै मानसिखौ हमनानै साजा होगोन। साजाखौ नोंसोर नङा, आं होग्रोगोन। येस, नोंसोरनिफ्रायथ' साजा मोनखागोन बियो, नाथाय बिनि सिगां आंनिफ्रायबोथ' साजा मोननांगोन ना, आंनि फिसालाखौ बेबायदि जखमि खालामनायनि। नोंथाङाबो जेबो सिन्था खालामनाङा, जेरावखि थाया मानो बियो बारग'आ। बारग'नो मोनखानायबो नङा। आरो जुदि नोंथांमोनाबो हमनो हायाना, अब्ला जानाय नङा बाथ्राया। टेनसन दाला, गासैबो जाजोबगोन। टेनसनखौथ' मा लाबावनो, आंनि फिसालाखौनो मेमरि लस खालामना होबायना बिसोरो। बे सेहेरनिफ्रायथ' बारग'नोबो हानाय नङा बियो। बुंनायल'जों मा जानो, खामानिखौबो गोख्रै माव, अब्लासो दा हमजागोन, नङाब्लाथ' बबावबा खारग'लायलांगोनसो बियो। दायनिगिरिया थाबैनो हमजागोन, जोंनिफ्राय जेरावबो खारग'नो हाया बियो। जोंनि न'आव पुलिस, नाथाय मानो? आयै, मानो फैदोंमोन बे? सोर आबा? बे अफिसारा मानो फैया? बियो नोंनि एक्सिडेन्ट जानायखौनो एसे सोंफैदोंमोन आरोना आबा। ओमफ्राय आं हारसिं जानाय ना माथो आयै? दाथ' आबा नों हारसिं जायाखै बायदि, आरो जाय खालामदोंमोन ना, बेखौबो जों नागिरना मोनथ'वाखै। मेहेरखौ एक्सिडेन्ट खालामना जखमि खालामदों, एसेबां दमायै? आबा, खायसे बिदिनो ना, एकदम मोनथिथारा मालायखौ। आं गिदिर प्रब्लेमाव थाबा मा जानांगौ जाखोमोन? गिदिर प्रब्लेम जाबाय बायो नामा आबा? जाया दे।
गावनो मिथिया मेमरियानोल' जालायलांबाय गावना हाबा नों माखासे बाथ्राफोरखौ एसेबो गोसोआव गैया होमबा मा बाथ्रालै आयै ओमफ्रायथ' आंना इलिसा सिसखौ खेबसे लोगो हमनो लुबैदोंलै न'आव थांसै आं माने बियो न'आवनो दं दा आइ मिथिया नामा बे हाबा जाबाय होननानै आबा नोंनि आब'आथ' हाबा जाबाय हा दाथ' मा लांखियावनो थांबाय गावनि बिहाव बिखुनजोनासो दङ दा सोर थांखो बेलाय आंखौ खोन्थायासै ओमफ्राय आयै आफा सना गावनोथ' एसे मोजां गिफ्ट हरलायबाय आथिमंगलावबो हा जानोलै आबा मानोबा लिंहरासै नोंनि लोगो मिजिंजोंनो हाबा जाबाय बियो आयौ नंगौ नामा आंखौ लिंहरलायासै बिसोरो आबा नोंबो मेम'रि लस जानायफोरजों आं मा रायलायबावनो दालाय माने बिदिबा बै समावसो थाबथानानै दंहैयो नामा बेलाय जेब्ला इलिसायाबो सिख्लामोन जेब्ला मोन्थायाबो फैयाखैमोन हा बै समावसो दंहैयो नामा बेलाय होमबा आरो ना जेब्ला हाथरखिखौ लोगो मोनाखैमोन औथ' आरो बिसिनि न'आव खालि बेल'सो आंनि फेभरेटमोन दा आंखौ मानो लिंहराखै बे मानो खिन्थायाखै मोनथिबाय थाथ'लालै आं आबा नों बेनाव लोगो मोनबा सोंदो मोनथिबाय एसे मोजां जाब्ला थांदो नोंबो जे आबा मा माखौ बावखो थाथ'दोलै मोजां जायासै बियो आयु बेबायदिसो जाबाय होमबा औ एमि माथो खालामबावनो बिदिबाथ' जोंहा हाथरखि बिहामजोआ मा जाबावगोन फालाय नायना एमि अब्लाबो जोंहा हाथरखि बिहामजोआ हार मानिखायाखै बेनि गोसोआव मेहेरनि थाखाय दाबो गोबां फोथायनाय दङ औ सानैजों एसे मोजां मोनलायबाय दा बाथ्रायाथ' जुलिनिसिम थांबायानोमोन दा आरो बिदि जाबाय सासेया दिनै प्रब्लेम जादों अब्लाथ' सासेयाथ' फोथायनाय लाखिखानांगोनानो ना औ आंहाबो मेहेर आबानि सायावबो फोथायनाय दङ बियो गावनि हाथरखिखौ माब्लाबाबो बिदि सिनायालासे थाबाय थानो हाखाया जाखागोन जुदि मेहेरा फाग्ला बायदि जेबायदि मोजां मोनोमोन हाथरखिखौ अब्लाथ' आं खनसेनो बोरै बावगारनो हालायखो फिलिंस होनाय दङ ना एमि जाय बिसोर सानैखौ माब्लाबाबो जुदा खालामा नायबाय थाल' नोङो आयु जियानो जा अब्लाबो जि दुखु मोनबायहां हाथरखिखौ खोनानानै मेहेरखौबो औ गथ'फ्रा जि खुसि थायोमोन मालाय सानैजों जोंबोथ' आरो गासैबो गनायथि होजोबखानाय दा आरो जानायानो जोबा बुंबायसिनि ओमफ्राय नों मा खालामदोंमोन दा माबा आंहा इलिसानोसो फन हरनो नागिरदोंमोन जों थांबाय थानो होननाया दा रबिबारावसो थांनो खिन्थाहरनो नागिरदोंमोन आं दाथ' थांनायानो जाथ'गोना जाथ'लाथाय एमि नों थांनोबा थांदो नामा नै आंथ' नोंजोंसो थांनो सानदोंमोनलाय दाथ' न'नि थासारिखौ नुनानैनो गोसोआनो जाथ'वासै आंना एमि सानदोंमोन सम मोजां लाना थांगोन दाथ' औ बेबो मोनसे आरो दे दाथ' मेहेरा गावनो मोजाङाव फैग्रोथोंसै ओमफ्राय लासै लासै खिन्थानोसै ना माथो औ बिदिनो खालामनांसिगोन दाथ' माबाव डक्टरानो बुंखाथारबाय डाइरेक्ट नोंसोर खिन्थाबा मानसिखौ जुदि मोननो लुगैदोंबा जानला मानला खनसेनो बुंजोबनो नाङा होनना बुंदों मादै जुरि दादैया नोंखौ लिंहरबायमोनलै माबा खामानि दङनो दानो लिंहरनो खिन्थादोंमोन बेनाबाथाय खामानियानो जोबा होनबायसिनि थाङाबा माबाफोर इम्परटेन्टफोरबो जानो हानाय जेन'बा आं बबेबा बाहेरायावसो थांदोंखाय न'आवनोथ' दङ थाब थाङाबाथाय आंखौसो लिंहराखै बुंगोन बे दा र' थांना फैनि आङो दसेखौनो मा जायो बे हौवा सासेया हालाहां ओइ आयै मा जादों होनदों आदा मेहेरा मा जानो माने गावनि सोलिबाय थानाय लाइफनि माखासे बाथ्राखौनो बावगारबायनो आयौ नंगौ नामा आयै ओमफ्राय बाजै हाथरखिखौबो बावबाय नामा होमबा बावबायनो हायाबा आंथ' मिन्थिफेराबोहाय खोनाफेराखैबो बिदि दाबा आरो मारै बिदि जाखो ओमफ्राय होमबाथ' जोंखौबो सिनायनाय नंला नामा आयै आंखौबो आदाया जानो हायाबा आंथ' दाबो नुवाखै मानसिखौनो जों न'आवसो थांबायना होमबा जोंखौ बावबालाय बोरै जागोन आयै आदाया बावनो मोननाय नङाथ' आं बिराद मोजां मोनलै आयै आदा मेहेरखौ बेबायदि जानोसो लुगैयो आङो ओमफ्राय बेखायनो जेबो जाजानो बायोलै आं आयै नोंनि आदा मेहेराथ' मोजाङानो दे आबा आरो लासैनो मोजाङावबो फैगोन दे बास दा हाथरखि बिहामजोखौसो आंखौबा नोंखौबा सिनाय मोनगोन ना मोनला अब्लालाय मा जाबावगोन आयै सिन्था खालामनाङा आबा माबा मोनसे जागोन बियो आयौ आयैबा माथो जेरैथिंबो गस्ला दखान बायदिसोलाय आलमारियानो आयौ एसेबां बुरजा गस्ला ओमफ्राय जेन'बा मेहेरा गस्लाखौ खेबसे गानबानो गाना ना माथो नै एसे बुरजा दामा दामि दंथारखायो माथो मा जाबावगोन अब्लाबो बायबाय थायोना बियो बे आंनि रुमाव आरो फैबावबाय नों आरो फैबावबाय नङा माने ओइ मिसालासि नों खेबसे बुंनायखौ बुजियाखै नामा माने आंनि रुमाव नों बारे फैबाय थायो जे बिदि नङा दे आं माबा गस्ला ओइ
बेहाय हिनजावफोरनि ड्रेस गैयाब्रा आं हिनजावफोरनि ड्रेस गाना ना बिदिथ' नङा जेबो माबायदिसो होमबालाय ना आंनिखौ गाननो लुगैदों नोङो नङा नोंनि ड्रेसखौनो दोनफैदोंमोन आङो बाहेरायाव फोराननायखौ जास्ट गेट आउट आंनाव सोङालासे आरो बिदि हाबफैनाङा आंनाव आं नोंनि जेबो लायाखैमोन ना होमबाबो जागोन दे आं आरो बिदि हाबफैला दे आरे थेंक्स दानो गोलैसिगौमोन माथो नोंलाय ओमफ्राय जेराव नों दङ अब्लालाय आं मानो गिनो मा होनखो थाबायनाय टाइम मेगनफ्राव गनायनानै थाबायब्रा मा साननानै आयु बोरैबाथार मानसियानो ओमफ्राय नों आंखौ मानो बिदि खोख्लैनांगौ बासायनायखाय बासायनाय मोनदों नामा नों मानोथो बिदि होननाय नों थानायाव आंहा मा नंखागौबा दे सिखाद' आखाया ओरै हर मा नायनानै बावसुलि बेबायदि बारा गोनो गोथो जानानै थाबायब्लालाय बेबायदिनो जाखागोन ना बांद्राय साननायफोरखौ दोनथ' एसे गावखौनो गाव गोसो हो औ जागोन दे नों दा थांनो हासिगोन बे सिख्लाखौ नुबानो ना जेरै आं बबेबा नुखांनाय बायदि मोनबाय थायोलै जेन बहाबा लोगो मोननाय बा आं सिनायखायो बहाबाथ' नुथारदों आं नोंखौ र' दिमागाव एसे जर खालामनि बहा नुनाय आं बहा नुनाय ओइ ड्रिम गार्लसोमोन नामाब्रा सिमांफोराव खिजानि आंनाव फैबाय बायदोंमोन सिगां जानोबो हानायलै सोरबा ड्रिम गार्लफोर जानो हानाय ना मानोबा एखमबा समाव सिख्लाफ्रानो फैलाबाय थायोलै आंनि सिमाङावबो जानो हानायलै बेबायदिनो नङाबा माथो जानो आरो हो माथो बेलाय मिस आलासिसो नामाब्रा ओमफ्राय मा जादों बेहालाय आयु नों एथ' बेफोरबायदि जाबाय आंनि अननायखौबो नों सिनायनो हाला अ होमबा बाथ्राया बिदिसो नों गैयाब्लाथ' आं आरो मा बाव दा प्रब्लेम जानानै दं माने बा बिदिबा आं रथारसै खोमालै दासिमबो आंनि मोजां मोननायखौ मोनाखैना नोंनि अननायखौ मोनफिनाब्ला आं मा जाबावगोन अ थारमाने ब्रेकआप जादों खोमालै मा रायलायबावो खोनासंबावनि र' आङो ओमफ्राय दहायनो खिन्थागोन आङो आलासिना बेना मोजां मोननाय दंखालायो होननानै ओमफ्रायथ' बिराद गाबदोंमोन होनना बुंगोन आङो ओमफ्राय नोंथ' आंखौ गोसोआवनो फैबावला खोमा न' एसेबो मा गोसोखांला नों आंखौ आंनि मोजां मोननाय जोंनि अनलायनायखौ दाबायदियाव नों जुदि आंनिफ्राय गोजान जालांथारबा आंहा मा जागोन दिनै जायालै सना मानो जानांगौ जाखो ओइ माबा नों सिरि सिरि आंनि बाथ्रासो खोनासंखुमादों नामा बा सोरबा थगा होदों नामालै ओहोथ' मानो थगा होलाबायनांगौ रावबो होआखै ओमफ्राय नोंखौलाय सोरथो बेबायदि रायलायनो थिना दा आंथ' खोनाबायना बिदि जेबो नङा दे बिदिबा नोंनि जिउआवबो सोरबा दं माने औ दङ नाथाय नों गाबदों जे मानोना बियो आंखौ जेबो गोसोआवनो गैला आंखौ बावगारबाय बियो बावगारबाय ओमफ्रायथ' बिनि थाखायलाय आंहालाय मानो बोरैबा मोनफादोंलै बिनि मेगनाव मोदै नुनानै बोरैबा एकदम गाज्रि मोनथारदां गोसोखौ मानो बे गाबनायखौ नुनानै मानो थानो हायाखैलै आङो मेहेर बाबा थुदो मुलि लानो टाइम जाबाय ओइ आयै औ माबे आबा बे आलासिया जे जोंनाव जे दंफैयोना सिख्लाया हे हाबा बे खामानि मावग्राफ्लाया आरो मानो आरो थुनै माबा मोनसे खामानियाव हेल्प जागोन होननानैसो लाबोदों स' बारा गोसो होनालै आबा देनां खामानि जोब्बा गावनि सेलेरिखौ मोनगोन ना बियो माथो अब्लालाय जोंबोथ' आरो ओरैनो फ्रि दोनाखैना बेखौ माने ओमफ्राय मानोथो खामानि मावनो थाफैलाबायखो आयै बेबायदि गुबुनावसो खामानि मावलाबायो आरो बुंखाबायना नों मानो एसे गोसो होदों होनाङा नि आफा ओमफ्राय जिरिमोना बुंबाय खामानि मावनायाव मोजांथारनो ओमफ्राय नोंखौबो देखभाल खालामनायाव एसे मदद मोनगोन होननायखाय बेखौनो लाखिनाय जादों आरोना बेफोरजोंनो गोसोआ बारा बोजानाङा हाबा बुंखायो डाइरेक्टनो आङो आरो नों बिमाफ्राव बारा सानला सानलि खालामनाङा मुलिफ्रा मोजां जा रेस्ट ला डक्टराबो बेखौनो बुंदों जागोन दे आयै जागोन दे थेवबो ना बेखौ बोरैबा सिनायनाय मोनदोंलां बहाबाथ' नुनाय मोनगासिनो आङो बोरै नुनो आबा नुवाखै दे दाथ' बे हाथरखिखौ ना गावनि खामानि जोबबानो थिनहरफिनगोन दे सिन्था खालामनाङा दे होमबालाय आयै ओमफ्राय जोंनावलाय मानोथो बिदि थाफैखो बेलाय खामानि मावनो जानांगौ न'खराव प्रब्लेम दं खोमा बेखायनोथ' ओमफ्रायथ' आरो बिनि सायाव ब्रेकआपबो जाजाबावबायना बेस्रा सोरबा फाल्थु सेंग्रा जाखालि बेबा गोसोथोबा गोसोथोनानै थगायग्रा सैयालै आंबो बेबायदिखौ नै दाख्लै
दाख्लैसो मोनसे बाक्सु लानानै थांदोंमोन नोङो आरो दानो गोदान बेग नांगौ जालायबाय आबामोनथाय औ आंहा गस्लायानो दोननोनो जायगा गैला नोंजोंबो आरो दे जागोन दे आबा ओमफ्रायथ' माखासेयाबो ओरैनो दोनजायाना सिखावबो दङ दा मेरलानो मा होनखो सिखाव औ दाख्लैबो आंनि सासे लोगोना गस्ला गोदानानो गोमाबाय नांगौले आंनो मोनथिखाया आङो आयौ बिदिबा गस्ला सिन्थायनो सिखाव खावो आबा नोंनो थाहैया मानो होमबा मोनथिगोन आं सोर सिखाव गैयाबा र' एकदम नोंनो थाला बरिया खेब बायना हरनोसै होमबाबो लाब गैयालै आफा एथ' देनजार सिखाव दं होनबा आबा औ नोंसोरलाय मा मोनथिनो दे जागोन दे ओमफ्राय होमबाबो बाहाना खालामना बिदि थानो मोना दे गाबोननो थांफिननांगौ फैसा हरबानो जाबाय फैसा नै आबा फैसाखौथ' जों हरखायोहाय मिथिबाय जोंहा थार्सडेबा ओंखारनो मोनोना बेखायनो थांनांगौ आंनाबा लोगोफोरा दखानाव मेथाइ जाहैजोबो सनाबाना आंनि दे जागोन दे ओमफ्रायथ' सनामोन दाख्लैनि मोनसे एपिसोडआव आरोना जेला मेहेरखौ बुनानै हस्पिटालाव लांनायखौ माने डाइरेक्ट जोंबो थांनाय जाबाय नालाय बेखौ खायसे बुंदों आरो माब्रै जों मिन्थिनानै माब्रै हस्पिटालाव थांखो बिराद सर्टैनो आङो फोरमायनानै होनोसै माने जोंहाथ' आबा सानानै मोनखादोंमोन लोगो मोनखादोंमोन नङा होमबा मेहेरखौ आरो बै दिनखालि एसे समनि आंखालबोमोन ओमफ्राय टाइमाबो जाथारनोसैमोन भिडिअ आपल'ड खालामनायनि आरो सानसेनो बानायनांगौ नालाय लोगोफोर बेखायनो बे ससे पार्टखौ क्लिपखौ होनाय जायाखै आरोना एखनबा समाव बिदिनो माखौबा डाइरेक्ट होनाय जायो मानो होनबा समनि आंखाल थायो सानसेनो बानायनांगौ सानसेनो आपल'ड होनांगौ जायोना नङा होमबा लोगोफोर दा जोंहा सानानो मेहेरनि बिदाखा नालाय आरो बेनोथ' लोगो मोनखाबाय हस्पिटालाव लांबाय बेनो जोंनो खोन्थाहरबाय बेखौल'सो देखायनाय जायाखै फन खालामनायल'खौसो बाखिथ' देखायखादोंआनो आरो उनाव खोन्थाखादोंबो बिमानो साना माब्रै मेहेरखौ लोगो मोननाय आरो बेखौथ' खोन्थाखादोंआनो अब्लाबो बुजिथाराखैब्ला नैबाव सच्चे नायना लादो आरोना बेखौनो बेफोरबायदि जादोंमोन आरोहाय लोगोफोर बेखौल'सो देखायनाय जायाखैमोन नै माथो सानाबानि फनसोलाय मेहेराबो दाबो फैयाखै आरो र' सोंहरनां दाबो फैगोन ना फैयाखै गावबो औ हेल' आयै नै सानाबा मोनालाय लांबाय नुदोंना नुवाखै नोङो हटेलानो थाब फै बुंखादोंमोन ना आङो आयै नों खोनासंग्रोना बाथ्राखौ आं बिराद इमारजेन्सियावनो हस्पिटालावसो फैनांबायलै आयै औ आयै नोंसोरबो हायोबा थाबैनो फैदो हस्पिटालाव मेहेरखौ लाबोबायलै आङो र' आबा मेहेरखौ लाबोबाय हस्पिटालाव नाथाय नों मानो लांदों मा जादों मेहेरालाय नोंसोर जेसे हायो थाब फैदोल' नाथाय हरखाबै बेफोरो आं दा जेबो खिन्थानो हाथ'नाय नंला आयै डक्टरा नायगासिनो मेहेरखौ आं डक्टरजों मोजां रायलायनोसै मा जादों आंबो मोजांखौनो मिन्थिया मा बुंलाबायखो नों बेफोरखौ आबा औ आयै मेहेरा जेबो हुसबो गैया खर'आबो फुरा थै गजोबनाय आं मोनथिला मा जामारदोंथाय दे होमबा दोनथ'नोसै आं आयै एकदम सम गैला नोंसोरबो फैनो हायोबा आं फनाव खिन्थाजोबनो हाथ'नाय नंला आयै मा बुंलाबायखो नों बेफोरखौ आबा मेहेरा हस्पिटालाव थै गदों गैया भाइसोर मा खोनाखो आंलाय बेफोरखौलाय र' बिहामजो हाथरखिखौ लानानै आइखौबो लानानै गोख्रै थांसै आङो हस्पिटालावनो नाथाय हाथरखिनोसो आं मा होनना बुंबावगोन सिबाय नेगासिनोसो दं बे मेहेरखौ दे अब्ला लोगोफोर बेफोरबायदि जादोंमोन आरोना सानानो न'नि मानसिखाबा अब्लाथ' मोनथिखागोनानो नङा होमबा आरो देखायजोबनांगौबा एखनबा समाव हास्लाबा टाइमाबो खम जायो बानायनांगौ बेनिफ्राय आरो इडिट खालामबावनांगौ बेफोरखौ जेबो साननाङा आरोना एखनबा समाव दे होमबा दिनै भिडिअआ एसेनोसै आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों बेसिमबो बाय बाय लाभ इउ लोगोफोर होमबा जोंहा ओमफ्राय बावगारहायै गोसोखौबो गोदान एपिसडखौ होबाय लोगोफोर नायाखैब्ला नायदो दे सनामोन